Ready. हामबाय जों दिनै साउथ करबुक जों अजागाव दिनै बिजय उत्सव जाना फायमाने हायके जों जाया सनि सिगां सिनि ताखौ मतराय रियांनो जों नायना फायका इनके बिनि याथेक तो नरक नुखाना बेलेनो हामिया हायके अजागाव सिनि बरम गोनां सिनि ब्लक प्रेसिडेंट सिनि हिरण्मय त्रिपुरा sini borong menang sini dynamic leader sini Molita Mohan Tripura sini vice president bawa pai sopajak aike sini koyekjona leader tongo ayangbo tongo ingkai abono ang tabuk jorarnai kok sanan kisa sini borong menang sini sarno stop kali yana hambai जों तिनी कायसा सिनि करबुक दक्षिण करबुक साब डिविजननि कायसा गामिगो ओ गामियो जों सिनि त्रिपुरा मथा जों सेकेंड डिविजनाव फायमानि यागोनो जों दिनरो कायसा पारागो बिजे बिसे जानायनि फायमानि के जों दिनै सिनि ताखौ कायसा जों रोगी हिनि खानाय थांका बतिनि सुगार रोगी मानजागै अनेक एफेक्ट ओइ थांका के बिनि याथेगो अनेक कसमा को याथेगो बिनि एसिरो करिखा हायनि बागै आं खानागै तंइमालिया सिनि जों एबने जोंजाल नो हायफोनो जों दुख कष्टबो तंनाय मासाया मानियाफो तंनाय सिनि याथे कसफो तंनाय एसि कसफो तंनाय मकलनुयाफो तंनाय तो माने हिमाने जों जा बरक बुलिसोर अंगै उजि फायकागे जों अराय पराय काहाम जाया जतनो जों असंसार से नुगनाय हायनि बागै जों महाराजा काहाम जाया बेबागनो नाहादि हिनै हिके जों तिनि अल फाय जों बिजय उत्सव जाना हिनै फायबनि हिके जों ताखौनो सकां माने गरनाय बिनि परसे जों जाना हिनै आं कवरगै जों ताखौनो नायनि फायका कबि बिनि अनेक जोंजाल आबो जायानो हिके बिनि परिबारो बिनि बुहि मासा हिके बमासा ताय बिनि सराय मासा दंगो 12 बोसोरनि सराय गायसा हिके बरक अनुखुमो खरकथाम नबरक हिके बरनि सारन नने कोनो बसे सुगजाया हिकेबा के अनेक असुबिदा रहि दंखा हायनि बागैनो जों त्रिपुरा मथानि अंगै जे महाराजा जे मानसि जरे जानजा सुगलायबानि जनो किसा के कोनो सुबादि हिनै ब साखलाय रेखा हिके जों ब तिनि जों सिनि जे मानसि जरा सो बरबो जों सुबा सुरनाय हिनै जों फायलाय जाक आसनंनाय हामबाय महाराजा आयलकथु त्रिपुरा मथा आयलकथु ताइचिनि करबुक सा डिविजन गाहाम किंथु हामबाय